गोग्गोयै थानानै रायजो जानायनि मोनसे गावसिनगोन सिनायथि मोनसिगोन बर'फोराबो शिलं बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय मा फोरमायगोन? जोङो सिगाङावनो मिडिया पार्सनखौ खुलुमबाय आरो लोगोसे जोङो बिसोरजों नया बस्ति बांलादेश बर्डाराव जि जोङो बे आफा बोराइ बाथौनि जिबायदि नैबे बाथौनि जि दिनै माबा हाबाफारि बेयाव जोङो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे जों नया बस्ति बे बांलादेश बर्डार बे गलागान्सआव जों बिसोरजों सोमोन्दो दंखायो, सिगांनिफ्राय जों सोमोन्दो दंखायो आरो जि बाथौ अपेनिं जानाय बेयावबो जोंनि माखासे सारमोनजों गोजौ गिदिर गोलावफोरजों जों रायज्लायनानै बे खामानिखौ जोंनिबो एसे आखाइ दं होननानै जों बुंजायो। मानो होनब्ला जोङो फनफोरजों जों कन्टेक्ट खालामो आरो जों फैनो हायाब्लाबो गोजौआव जों कन्टेक्ट खालामो। जोंहा गणेश सारमोन दङ आरो जोंहा शिबराम सारमोन दङ, बिसोरजों कन्टेक्ट खालामनानै जोङो बे खामानिखौ जों मावदों होननानै बुंजायो। मानो होनब्ला जों बिसोरजों सोमोन्दो थानाय हिसाबै जों बिथांमोनखौबो गोबां हाजासे हामबाय होनदों आरो लोगोसे मिडिया पार्सनखौबो हामबाय होनदों। बेबायदि फैनानै नया बस्ति नैबे बांलादेश बर्डाराव जि खौरां लाफैबाय, सिगाङावबो जों बिदिनो मिडिया पार्सनफ्रा फैबाय थायो आरो इउटुबफ्राबो फैयो। नाथाय फैनायनि गेजेरजों जोंहा माबा मोनसे खामानि जानांगौ बेखौसो जोङो जोंनि गोसोनिफ्राय जों हामलायथि बावहरो। जाहाथे फैनानै निउस मिडियानि गेजेरजों बयबो बे जायगायाव बर'फोर दं होननानै गासिबो मोनथियो आरो बेयावदि बाथौ मन्दिर मोनसे गायसनजाबाय होननानै जोंनि बर'फ्रा खना खनला जेसेबांखिनि जायगायाव दङ, बिटिआरनि जोंनि बायह्रायावबो थानाय जिखुनु गोजान गोजान जायगायाव थानाय बिसोरबो जाहाथे मोनथिदों मिडियानि गेजेरजों, बेखौनो जोङो अइल मेघालया बड' वेलफेयार एस'सिएशननि जानानै जों हामलायथि बावहरदों आरो बयखौबो गोजोननाय बावहरदों। लोगोसे बैसागुनि गासैखौबो जों खुलुमनाय बावहरदों। एसेनोसै, गोजोन्थों। मेघालय बर्डार बांलादेशनि नैबे जायगायाव नया बस्तियाव नोंथांमोनाबो फैबाय जोंखौबो मा फोरमायगोन बे समाव? खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि बड'लेण्ड निउस नायगिरि नोंथांमोननिसिम। जोंनि बे मेघालय आरो बांलादेश बर्डारनि बे नया बस्तियाव जोंहा दिनै बाथौ थानसालि बेखेवनायाव जों बाहागो लाफैनानै गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जोंखौबो स्पेसियेलि हांख्रायनाय जादोंमोन नालाय, बेनिखायनो जों बाहागो लाफैदो। आइजोफोरनिफ्रायबो आरो जोंनिया माबाफोरनिफ्रायबो जों बाहागो लाफैदों आरो। दिनै गोसोखौ माबायदि नांदों? गोजोननाय मोन्दों? जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जों फार्स्ट टाइमनि थाखाय बेफोरबायदि हांख्राय जानानै फैनो मोननायनि थाखाय जों एक्सुवेलि जोङो शिलंआव थानाया बहुत बोसोर जाबायमोन, थेवबो जोङो बेफोरबायदि बाथौ थानसालि बा बाथौ आर'जफोराव लेंहर जाफेराखैमोन नालाय, जोङो फार्स्ट टाइम लेंहर जानायखाय मोजां मोन्दों आरो। साबेसेसो बाहागो लाफैदों? जोङो दा 9 जन फैदों आरोना। बड'लेण्डनिफ्रायबो जोंनि बे एफा गोजान खनायाव थाफैनाय सोरबा सोरबा हाबा जाफैनाय, सोरबा सोरबा बिनिफ्रायबो बड'लेण्डआव हाबा जाहैनायबो दं नालाय। दा जोंनि बड'लेण्डनिफ्रायबो नायफैनांगौ बे जायगाखौ, खना एरियायाव दङ नालाय। दा नोंथांमोनाबो नायफैयोब्ला गोजोननाय मोनगोन, जिहेथु जोंनि बर'फोराबो बोरै खना खनलायाव रायजो जानानै दं, सापर्ट होफैनांगौ, थुलुंगा मोनो बिसोरबो, बेनोसै आरो।